खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै 2023 मायथाइनि 1 सेप्तेम्बर नोंथांमोननिसिम आंनि चेनेलनि गेजेरजों बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो बिदिब्ला भिडिअखौ जागायदिनि राकेश ब्रह्मनि गोख्रों बेरफ्रुसार बिबुंथि बिथाङा कास्टम बसुमतारी आरो बीपीएफ पार्टीनि सायाव गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों हाग्रामा महिलारिनि बीटीआर सोदोबा थानाय नंला बीपीएफ दोलोआ सरकार दाफिनब्ला बीटीसी जाफिनसिगोन बुंनाय बाथ्रानि सायावबो गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों कास्टम बसुमतारीया बर' फरायसा आफादजों मोनसे समाव हटेल गेसाव बेदर नागिरनानै जानायनि थाखायनो बिथांखौ जोगारनानै गारहरदों आरो कास्टम बसुमतारीया अराय सम माने गेसाव बेदरखौ मोजां मोनग्रा सासे सुबुं आरो जिहेतु बीपीएफआबो गेसाव बीपीएफ पार्टिया गेसाव पार्टी आखायनो कास्टम बसुमतारीया गेसाव बेदर नागिरनानै आरोबाव बीपीएफजों लोगो लाफैदों आं बिथांखौ बेखौल' बुंनो सुदुं जोगार जानाय सुबुं आरो लुरिन ज्योति गगैआ धेमाजिनि आइबिआव बेखौ गोदनायाव हमनानै माने गलथायनानै जोगार हरामोन बे खोथाखौ बिथाङा जोंनि बे बिटिआर हालामनि रायजोनो खोन्थाग्रोथों आरो बिथाङा जिहेतु बिटिआरनि नङा गलाघाटआव जिहेतु बेहा ओंखाम गैया गुन्दै गैया राजनिति गैया बेखायनो जोंनि बे ओनसोलाव फैनानै गुबुंले खालामनायनि सिन्थाजों बे खामानिखौ मावदों आरो ओरैबायदि सासे सुबुं मोनानि 1 घन्टा बाहागो समायानो दाबो जोंनि इउपिपिएलनि गिदिर लिडारफोरजों बिथाङा हरसे रायलायो गासैबो बिजोङावनो बुंनो थाङोबा बिथाङा जि जायगायाव थाङो बेखौनो गेसाव खालामहैजोबगोन आरो बीपीएफ दोलोआव दिनै हाबदों बीपीएफनि बांसिन गाज्रिसिन आरो बीपीएफखौ फोजोबथारग्रा सुबुङानो कास्टम बसुमतारी जाफिनदों लकसभायाव थांनाय सप्तायाव जोङो दिल्लीयाव मोनसे मोजां सावरायनाय जाखांबाय बेबाराव क'क्राझार समस्तिया जोंनि इउपिपिएल दोलोनिनो आरो उदालगुरिखौ जोङो बीजेपी दोलोनो हगारनांगोन आरो बिदिनो गासैबो जायगायाव जोंनि दोलोनि जि लोगोफोर दङ बिथांमोनजों जों गोग्गोम सावरायदों आरो गसाइगाव हिसाबै जोबोद गोरा इउपिपिएलआ फैगौ समाव बेवहायबो 80 हातांख भट मोनगोना जोंहा रोखाखा आरो सानजा फारसेथ' आरो बीपीएफ गैलिया बिथिंथ' आरो लाथिख' गतिके जोङो गोरलैयैनो माने जोंनि जि माने पार्टी जाय जोंनि इउपिपिएलनि जानानै गेलेगोन बिथांखौ जों गोरलैयैनो जिखोनो हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों हाग्रामा सरकार गैया बिटिआर सोदोबानो थानाय नङा मा बुंदों बिटिआर सरकार थानाय नंला बेथ' उननि खोथा हाग्रामायानो थानाय नंला मानो होनबा दिनैनि दिनाव हाग्रामाखौ बिटिआर ओनसोलनिफ्राय बोखारनानै गारहरथारनो थाखाय बयबो जुजिगासिनो दङ आरो जों दाख्लै बावैसो आं बुंगासिनो दङ बिथाङा आरो मेन्टेल माने इलनेसआव भुगिनानै दंखायो माने ब्रेनाव बेहा दस जानानै दं आरो बे ब्रेन दसनि थाखाय बिथांखौ तेजपुरावसो दोनहैखासिनो गतिके गाव थांनायनि आगोलावनो बिटिआरखौ दोनला बायदिसिना खोथा बुंनाया स्वाभाबिक आरो बेनाव डिमेनशिया होननाय मोनसे बेमार जादों अलरेडि डाक्टारा बेखौ बुंदों बेनाव प्रेसक्रिपसनबो हयथ' दङ बिथांजों जाय डाक्टारजों नागिरदों बेखौनो जोङो लोगो हमनानै जों मिथिनो मोन्दों बिथांनाव डिमेनशिया होननाय बेमार दङ आरो बे बेमारा जायोब्ला जायखौ सानो बेखौनो माने मोगथाङाव जानाय बायदि मोनबाय थायो प्रब्लेमा जेबो गैया बाथ्राया बेल' बिथांनाव डिमेनशिया बेमार दङ आरो जिहेतु जों गासैबो मिथिगौ दानि बे समाव एनिमेल हासबेन्डारि बा लाइभलिहुडजों लोब्बा लानानै अमा दाउ बोरमा मोसौ बेफोरबायदि फिनायखौ बहुद माने बारायदों जोंनि सेंग्रा लाइमोनफ्राबो गोबां खामानि मावदों बेनिखायनो थांनाय समाव गोलाव सम जे जोंनि साब सेन्टारफोर दंमोन बेफोर रिपेयारिं जायाखैमोन रेन'भेसन जायाखैमोन ओंखायनो गसाइगाव एबार खेबसे लागैनो गंबा जोङो साब सेन्टार माने आरो साब सेन्टारफोरखौ रिपेयारिं खालामनो थांदों आरो गसाइगावआव स्पेसियेलि मोनसे 24 घन्टा दाउ बेदर ना अमा मोननायनि मोनसे हाइजेनिक माने मोनसे महाराष्ट्र आरो माने गुजरातआव जि माने मडेल माने मिट शपफोर दङ बेबायदि मोनसे 15 लाख रांजों बेवहाय बानायनो थांगासिनो दं आरोखि नैबे गसाइगाव खदराव सेन्टाराव महाराष्ट्र रायजोनि पुणे जिल्लानि सिङाव थानाय पिम्पी टाउनाव गंसे हार्डवेर गलायाव गिथाव बाथाव अर खामदों आरो बे अर खामनायाव नखरसेनिनो 4 सुबुङा अरजों खामथाबजानानै अबथिरायै जिउ गोमादों अर खामनाय समाव थैनायफोरा दखाननि ग्राउन्ड फ्ल'राव उन्दुगासिनो दंमोन बेहायनो बे जाथाया जादों थैनाय सुबुंफोरनि मुङा फारियै सिनाराम चौधुरी नामराथा चौधुरी भाबेश चौधुरी आरो ससेन चौधुरी गलाघाट जिल्लानि बगाघाट हालामनि सिङाव थानाय कुमारानियाथि गामि साखाथियाव हाग्रानि मासे अमा बुन्दाजों गाग्लोबजानानै सासे सुबुङा गाज्रि रोखोमै गोब्राब जोखोम जादों अमाजों गाग्लोबजानानै जोखोम जानाय सुबुंनि मुङा जाबाय कालु मन्डा दा बिखौ जरहाट मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जाबाय साइबार क्राइमआ आथिखालाव बांनायनिफ्राय बांदों
बयबो सांग्रां जा साइबार क्राइमनिफ्राय। मुम्बाइनि सासे सुबुङा गावनि पेन कार्ड नाम्बारखौ KYC होनायनि मुङाव मबाइलाव फैनाय SMS आव बिनाय बादिनो आपडेट खालामनानै गावनि बेंक एकाउन्टनिफ्राय 6.45 लाख रां खावजादों। खौराङाव फोरमायथिनाय बादिब्ला गावनि मबाइलाव जेबो SMS फैयालासेनो 28 खेब रां बख'नानै लांदों साइबार सिखावा बिनि एकाउन्टनिफ्राय। गुवाहाटी नोगोरमानि सिलपुखुरियाव थानाय नग्रह मन्दिर साखाथियाव बिमा फिसा सानै ड्राग्स फालांगिरिखौ हमनानै पुलिसनो गथायदों सुबुंफोरा। सानबारि पुलिसा मिथिहोनाय बादिब्ला बिसोर बिमा फिसा सानैनिफ्राय गोबां ड्राग्स कन्टेनार मोनदों। 20 बोसोर बैसोनि फिसाजोआ कलेजनि फरायसुलिमोन आरो बिसोर सिलपुखुरिनि नग्रह मन्दिर ओनसोलाव भारा न'आव थायोमोन। बाक्सानि सालमारि ओनसोल गबरधनायाव साबा बाला माफियाखौ पुलिसा एरेस्ट खालामदों। हमजानायफोरनि मुङा फारियै 35 बोसोर बैसोनि नजरुल इस्लाम, 33 बोसोर बैसोनि शहीदुल इस्लाम, 32 बोसोर बैसोनि हाजमल रहमान, रहिम आली तालुकदार, 38 बोसोर बैसोनि आलिपुल। नाथाय खौरांगिरिनो मिथिहोनायनिफ्राय जानगाराव थादों सालबारि महकुमानि पुलिस बेंगिरि आरो गबरधना पुलिसा। सादा सिदा सुबुंखौ हेंकाप गानहोनानै दायनिगिरि साजायनायाव पुलिसा साबा माफियाखौ एरेस्ट खालामनायनि उनाव हेंकाप गानहोआलासिनो कर्टसिम दैथायहरनायनि फिनजाथाया रोखा रोखा थासारियाव। मिथिना मोननाय बादिब्ला सरकारनो मासुल होआलासे गोबाव समनिफ्रायनो BK दैमानिफ्राय बाला अन्थाइ जावखांना फालांगि खालामबोबाय थादोंमोन साबा माफियाफोरा। मिथिनो मोननाय बादिब्ला बे साबा माफियाया गावनो गाव नंखाय सालान बाहायनानै आयेन बेरेखायै गोबाव समनिफ्रायनो अन्थाइ बालानि फालांगि खालामबोदोंमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायजोबलांनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। आरो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै हो, जाहाथे आं नोंथांमोननिसिम गोदान भिडिअनि आपडेट लाबोबाय थानो हायो। एसेनोसै, गोजोन्थों।